थांनाय सालटा सिगां सम्पैजाला आरति ब्लकनि आन्दार कलायबारि पन्चायतनि तिसानासा गामियाव वाति गोबां कक खायमानि बागै दिनै नगो खेतआव हा कुवागै खेत माइ बरमानि जागायाव हा कुवागै दिनैयाव महायाव बसतांजा यांगो दैसा रांसां दैसा हानजागो दैसा दै जेता लामा थांमानि लामाव गोलगै थांजाक ताबो बसकाङो खेत तैसे दै बाख्लाय दंखमा माइ बरनानि ताबो महाय जराव बेलानि असुबिदाङै दङ नायना जेतेबो मांफुलि गोबांमा खेत माइ बरना जरा तामोनि जराव एसे महाय खालायो बर ताङै चांमानि जराव महायाव बसताङै बेलानि थाक खामरोजा असक हाथाय कतरमा बाहायके वातै दै वातै गेसे फेमाबाय हाके कसगरि खाथिनि थांनांनि लामानो मुखुबैरिखा बसकाङो नखाना जतनो लोकनि थानि एबा लोक नायमो थांनि थानिवो कायसानि सानमुं हमना दाति खालायो किसा सुबावै रेगा एबा फाननो हयते कोनो किसु खालायो जबाना बागै आसनानि कयमं